যদি কাজ করে থাকে আমাদের ভবিষ্যতের আন্দোলন আরো শক্তিশালী হবে। সুতরাং আমরা ত্রিপুরা রাজ্যের মানুষ হিসাবে আমরা এটাই বলতে চাই, আমরা পিসভাবে শান্তিভাবে এই ত্রিপুরা রাজ্যে থাকতে চাই। সুতরাং এইভাবে ফলস এলিগেশন করে আমাদের বিরুদ্ধে কোনো আপনাদের লাভ হবে না। ইউনিথানি ডেপুটেশন রিলাইমাनि मेन कारण हंके सिनि टिप्रा मथानि गोबां लिडार्स रंनि एगेन्स्ट फल्स एलिगेशन रिवि फल्स केस साजगै थेपाइ रिमानि जों खानामानि यागुलो तिनि अ जागा डेपुटेशन रिलाइना फाइका सिनि एमडीसी दङ सिनि ब्लक प्रेसिडेन्ट रक दंबायो सिनि बुरि मथानि ब्लक प्रेसिडेन्ट रक दंबायो सिनि बर रकनो थानसानि सोबायनानि बागै जे थानसाङै तमनो नुगै गोबां राजनीतिक बदल आबनो बखरक मिहिम जामनि बागै जोंनो फल्स केस खिखलायै सिनि खानो टिप्रा सारक जे थानसां तमानि आब खानो कमजोर खायनानि बागै बंनि आजे चाइतक मुं आबो कुनु दिनो सक्सेस जोंला ताम हंकाय सिनि बुबाग्रानि लिडारशिप त्रिपुरा हानि जत टिप्रा सारक ताबु थानसानि दिगे हिमुइ दंगो अ थानसा सक्सेस जों सिनायनो आबनो सायमानैनो बेलायके प्रब्लेम जालाय दङ आनि बागै जों तिनि अ जागा हहम ददम खायै सिनि Mohanpur constituent block committee te sini simna block committee miliwei o jaga Mohanpur S.D.P.O thani sini koimungblai hego sing deputation relaikha te sing o jaga omono saka je thinango jate কোনো কেস চিনি ফলসলি যেটা जों नुगै दं आर्म्स एक्ट যেটা চিনি जों কোনো জায়গা जों आर्म्स एक्ट हेकबा आर्म्स एक्ट बाय जोंनो केस फासनार मत কোনো জায়গা কোনো ডিসপিউট উইয়া তে जोंनो জায়গা एनडीपीएस केस रग যেমন চিনি টিপ্রাসা চিনি মথানি সাপোর্টার যে গুবুনি एनडीपीएस केस बाय গজালার মত কোনো সামং খালাই জায়গা आ জায়গা তিনি অম হাইকে কেস রিজাগै চিনি খানো কমজোরি খালে जों तिनि नरकनि चेनेलनि बिसिं पिसिं सानानै मुचुंगो आमो हाइ फल्स केस फासगै सिनि टिप्रा मथानि कुन लिडार्स रक बखा बाइग्लाक तेबसो स्ट्रंग तिनि नरक नुखना ताबु बसि सिरि खगलाइ तंको लामा वातै हिमपानो वातै बिसिं वातै मानजागलाइनो जों अमो हाइके प्रोटेस्ट खालाय तंगो जाते सिनि टिप्रा सारकनो अमो हाइ थानसांनानो केबता केबंथं हिनि और गोबां सालनि दङ जेटा जों कुनु इनभल्वमेन्ट करे थानाय 29 तारिखआव नरक खमुलमन नुखरा बरक कम बरक एकदम क्रिनि बागै आजागा बंनि बखरक मिहिमजा गाबो तो टिप्रा मथानि कुनु दुसिबले आजागा नरक टिप्रा मथानो दुसिवै चिनि टिप्रा हास्तेनि एमपी रक ते गोबां मन्त्रि रक गोबां कक्सिल जाय अमसे नायदि नरक टिप्रा हास्ते सरकार चालुगै दङ नरक बम हाइके हेम्पार खाइ दं बर मनुष्यनो बम हाइके नरक जे अन्नाय खाइ दं जे आमो साकानि नायख्लाय दं नाय बेबाग नु खलाय दं साबो तामो खलाय दं आनि बागै दाखरो बुखरो जत्त फाइबेदि जों वान लास्ट फाइट सिनि बुबाग्राबनि लिडारशिप टिप्रा सारकनो मोथांजानायनि लामा खालायनानै थाङै दङ दगा खलकजागै दङ आ दगा खलकजागनि जत्त टिप्रा सारकनो थानसाखै जों हिमलायनाय बागै फायदेनिसो जों जत्तनो खबरनानै बुङो जेटा जों सिनि अपोजिशन लिडार्स काउन्सिलनि दाहंसु कुमार त्रिपुरा संनो जों नुखा अम हाइकेनो टेबल लिडार्स जों बाय जुगाजुग खाइ दङ थिनांगो 9 तारिखनि परे गोबां लिडार्स सिनि त्रिपुरा हास्तेनि बुबाग्रानि लिडारशिप जत्त गोबां लिडार्स रक फायदि चिनि लामा गायसा आबंखा थांनानै लामा भारतनि संबिधाननि पार्मानेंट कन्स्टिट्यूशन पार्मानेंट सल्यूशन खालामनायनि दिगे थाङै दङ हायनि बागै जत्त लुकुरावनो बाहायनो हाय राजनीतिनो हामजागैयावै दफानो हामजागै दफानि बागै सामं खालामनायनि बागै बुबाग्रानो बेबागनो लगिरिना बागै जत्तनो कयजाव हामबाय रिमानि यागुलो अकनो सालायका जे अबनि डाक्टर एक्शन नांथुं ते जे फल्स एलिगेशन जे केस रिजाक्ट माने अबरनो उइथड्र खालामनानै निंथुं ते যারা রাজনীতিनि बागै अम हाइ खालाय दंनाय रक बरनो बसुं कयनाय फायदि नरक बो आमति तांदि राजनीतिनो तरजगे अम हाइके जोंनो कमजोरि खायनायनि बागै चेष्टा थाखायदि अमाइके केस रिमाने थाग्या जेनो बसाय अम हाइ आबो थिनांनो सायमानाय जुदि अम हाइ केस रिमाने अम हाइ आर्म्स एक्ट एनडीपीएस केस रक जोंनो जुदि तेबो चिनि लुकुरकनो मथा खालाय दंनाय चिनि लिडार्सनो जुदि कमजोर खायनायनि चेष्टा खायके नरक अमनो कमजोरिनि मने ताखलायदि जों थिनांगो तेबो राखाय जों चिनि हिमु हेकेबा चिनि डेपुटेशन रक मांलायनाय जुदिनि चिनि क खनाया अथवा चिनि ककनो नाहारिया हंकाय जों तेबो कतर आन्दोलन जों खालायनाय बुसुक जाना केस रिजाक्ट ना ताबुसु जराते चिनि अ जागा बुजं नगर वा किनगर प्राय 14 जना दङ सिमनावबो सारा त्रिपुराव बहुत गोबां मा दङ गम हाइकाय बुजि तंतु तिफानो बुजिया हंकाय त कुनु खालायनाय करे हायनि बागै अमनो कयनाय जे टिप्रा सारकनो कमजोर खालायनाय नायमानि आबो नंनि सक्सेस जों लाक
karon Tiprasana komjok khlani khe sing tebo se ragnai amahai eres khorok nui rogrom jak tomani sing je bel mankha sing koto thang bel tangi bel manya tong baba karon kono relation kre borok je o jaga arms ek rok bairibo arms ek mane tamba arms mane nin yago silai pa tham tui jak khai akromon khlaimen amon hino arms ek ro amodai man sing kitu chin Tipra mata kono kebo no buma bokri tokma bokri men arms kai to bache gede ar NDPS case be ko kono relationship kre ke amo hai ke sing no komjor khaina ne naiman ni se kai rajnitik bodol no komjor khai kintu o jaga chini leadership bubagra ni leadership joto Tiprasa lukrok ta bubu sekang agu phaitongo joto chini Tiprasa je bubagra no logiri tong no belai no hambai mario ar jara tabu phai ko borno koinai dakti bubagra bai gedalani bagi hambai